खुलुमबाय स्टुडियाव दं आं फायगस्रि बसुमतारी मोनसे गेदेर खौरां बे समाव रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नंगौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों बोहैथि बोसोरनि 1 अक्ट'बरनिफ्राय रायजोनि गासैबो सुबुंफोरा मोननो थांगासिनो दं 650 राङावनो संग्रा गेस उजाला बिथांखि लानायफोरा 250 राङावनो संग्रा गेस लानो हागोन बेजों लोगोसेनो रेशन कार्डनि मुलाम्फा लागिरिफोरनि थाखायबो बे समाव मोनसे गेदेर खौरां जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला नोंथाङा हाथाइनिफ्राय 25 रां खम बेसेनावनो मोननो हागोन सिनि आरो दालिखौ आरोबाव नोंथाङा 10 रां खम बेसेनाव संख्रिखौ मोननो हागोन नंगौ फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय रायजोआव गोबां गोदान नेम बाहायनाय जागोन आरो रायजोनि लाख लाख सुबुंफोरा खम बेसेनावनो संग्रा गेसनि मुलाम्फाखौ मोनगोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।